सिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दायो आङो नोंथांमोननि गेजेरावहाय मोननैसो भिडिअ लाना फैदों बेनो जादों जाहैबाय सासे आब'आ बिगासे हा फाननो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो बबेयाव गासैखौबो नुलांजोबखागोन ओमफ्राय बेजों लोगोसे जिथुनाखि आङो दाख्लैनिफ्रायनो होगासिनो दङ आयुर्वेदिक चिकित्सा खालामग्रा सासे ओरैहाय आइ लाभ बङाइगावनि एसे खोलाहा थानाय नुथुनफारा होननानै बुङो ओमफ्राय ओरैहाय निउ बङाइगाव जानानै फैब्लाबो ससेल' दावखोब्लानो मोनो बे नुथुनफारा होननायखौहाय ओमफ्राय दा गोबां बेमारिफ्रानो मोजां जागासिनो दं आरो गोजोनथाव खौरां दा सारा आंखौ दसे लिंहरफिनबायलाय बे हिसाबैनो आङो थांनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय था माखासे मुलि गोदानफोर सफैनायखौ आपडेट हरनो नागिरदों आरो दा बेजों लोगोसे गोबांथार गथ'मोननिफ्रायबो मोनगासिनो दङ गोजोनथाव खौरां आरोखि मानो होनना बुङोब्ला जायफ्रा बेमार जादों बिसोरसो मिथियो नालाय जायहा जेराव हामो बेवहाय एसेब्लाबो होसोखायो दा गोजोनथाव खौरां हामनायनि थाखायहाय आङो सोर सोर हामदों माबायदि प्रुफ होदों एसे आं नोंथांमोननि भिडिअनि गेजेरजोंहाय सालायनानै होलांनि ओमफ्राय प्रयजन जायोब्ला नोंथांमोनाबो जगाजग लानानैहाय लायनो हागोन आरोखि भिडिअखौ नायलांनो हागोन जोबजासे बे लामायानो जादों जाहैबाय आसामाला लामा जिथुनाखि सापागुरि टु ओरैहाय भारत भुटान बर्डार मालिबिथासिम मावबाय थानाय आसामाला लामा ओमफ्राय नै बैनो थोलसिजरा बाजार बिनि ससे दावखोबोनानैहाय खलामसुगुरि होनो जाहैदों बेखौहाय ससेल' दावखोबोनांगौ ओमफ्राय नै बेनो आरोना हाया नै नायनानै लादो माने बेखौहाय फानगोन जाहैबाय आब'आ आंखौ लिंहरनानैहाय भिडिअ बानायनो होनायलाय आं बानायनाय जाहैबाय कन्टेक्ट नाम्बाराबो बेनो नै नायनानै लादो माने बेनार होनानै दोनखादों आरो बेयावहाय नै एसे मोजां नायनानै लादो ओमफ्राय नोंथांमोननो नांगौ जायोबाथाय डाइरेक्ट कल खालामनानैहाय बिगोमाजों जगाजग लाहरदो आरो दा सोरनोबाफोर नांगौ जायोब्ला डाइरेक्ट कन्टेक्ट खालामदो नैबे हाखौहाय माने बायनानै लानो हागोन आरो गासिबो लेखा गासिबो दंजोबखायनो रेजिस्टार गासिबो लेखाया अके जोबखा आरोखि ना टटेलि अके जोबखानो दा रायज्लायहरदो बिगोमाजोंनो दा थोनजानाय हिसाबै आं भिडिअनि गेजेरजोंहाय नोंथांमोनहाय मिथिहोनाय जाहैबाय आरोखि আপনার কিটিনিয়ান আছিল 16 পয়েন্ট সামথিং না 16 পয়েন্ট সামথিং কিটিনিয়ান যেটো আছিল তাৰ পৰাহে কমপ্লিটলি আপুনি কিয়ৰ পাইছে কিয়ৰ এতিয়ালৈকে 4 বছৰ হ'ল আপোনাৰ তো কোনো প্ৰবলেম হোৱা নাই আৰু বৰ্তমান মোৰ জীৱনৰ মোৰ যে অৱস্থা আছে এই অৱস্থাটো ঠিকই আছে মোৰ একো প্ৰবলেম নাই এতিয়া কৰ্মজীৱনৰ 2023 আমি ক্ৰিয়েটিনিন কি চেক কৰিছিলে এটা নরমাল আমি কমপ্লিট নরমাল আহিছে মানে 16 ৰ পৰা কমপ্লিট নরমাল আহিছে এটো প্ৰমাণ আপোনাৰ তাতে আছে না ঠিক আছে আপোনাৰ মোবাইল নাম্বাৰটো কৈ দিয়কচোন আমি মোবাইল নাম্বাৰ যাইবাই 9954877185 দে থ্যাংক ইউ মুম্বাই আদা বাজে গুড নিউজ না তো বেনে থাকাय बे गुड निउस एसे खिन्थादो नों माने आंना प्रेगनेन्सि कनसेप्ट जानायाव एसे प्रब्लेम जादोंमोन सिगाङाव थादोंमोन ओमफ्राय माने एसे थाबाबो माने थांबाय थानाय जादोंमोन नालाय बेनि थाखाय सारनिफ्राय मुलि लांनानै जानाय जादोंमोन ओमफ्राय माने आं बारा गोबाव जानाङाखै जास्ट माने खनसे लांनायजों माने मास मोनसे जानायजोंनो जाहैदों आरो जोंनिया दा मास मोनथाम जाबाय खुलुमबाय औ नों आगोलाव कय बोसोर जाबाय थायरडनि मुलि आं थायरडनि मुलिखौ 12 बोसोरसो जाजादोंमोन 12 बोसोर जादोंमोन डाक्टरा बुंबाय मा एकदम लाइफ टाइम जानांगोन ना बुंदों लाइफ जानांगौ आंनिफ्राय कय दिन जाबाय दा मास मोनथाम जाबाय आरो डिसेम्बरनिफ्राय जादोंमोन औ डिसेम्बर जानुवारि दा फेब्रुवारि औ मा जागानि नों बाजे आं मुसलपुर बाक्सा डिस्ट्रिक्टनि गारामदेव गामिया मास मोनथाम जानानै नों आंनाव फैबाय रिपर्ट लानानै फैबाय बे बिराद खर' गिदिङोमोन मबा थांनोबाबो थांनो हायामोन माने बिराद प्रब्लेम जायोमोन आरो आंहा बे रिपर्टआ आं देखायगोन दा पुरा नर्मालाव फैबाय इसेल' दङ 0.1 दङ बे हामबा एकदम थायरडआ नोंना लाइफ टाइमनि थाखाय माने हामजोबगोन दे आजा खुलुमबाय माबाना गोजोननाय थाबाय सारनिसिम मुलि लांनानै सुक्रुबाराव लांदों आङो सुक्रुबार बेलासिनिफ्राय लोंहोनानै दिनैहाय समबारसिमावहाय सानब्रै जाबाय बेवहाय सारनि मुलि लांनानै थाबायनो हामोन ओमफ्राय एसे बोनानै थाबायहोनो हाबाय दा एसे लोंबावब्लानो बियो देहा मोजां जासिगोन आरो दा सारनि मुलि लांनानै इमप्रुभ जाबाय आरो जानोबो हाबाय जानो हामोन ओमफ्राय दा गेस्ट्रिक बारा जायोमोन गेस्ट्रिक जानानै ओंखामबो जानो हामोन दा ओंखाम जानो हाबाय उखैसै दा मोजां मोनबाय सारनि मुलि जानानै दे थैंक यू लोगोफोर दिनै आङो सफैबाय आइ लाभ बङाइगावनि खोलाहा थानाय नुथुनफारायावहाय सारनावहाय सारा दसे लिंहरब्रबनायखाय फैदों आङो
ओइ सफैबाय आं ओमफ्राय मानसिफोरबो दंफैयो गोबाङैनो बे लखिमपुरनि हो औ अ आच्छा सासे आगोलाव जाबाय आरोखि किडनिनि दिनै मोजां मोनबाय ना आरो लाफैबाय आरोखि लखिमपुरनिफ्राय ना दादा माजों फैदों पेसेन्टआ नोंनि मा जायो मा ए किडनि पेसेन्टआ नोंनि मा जायो मामा ना ओमफ्राय दा माबायदि जाखो दा मानसिया मोजाङानो जाथ'ना दं जानानै बेखौ जानानै ना अ आच्छा आच्छा दा गासिबो लखिमपुरनिफ्राय ना अ आच्छा आच्छा दे मोजां जानांगौ ब्रादा जिखिजाया जा माने एसे भिडिअ लाफानो जाबाय जेबो नङा दा दे थेंक इउ ओमफ्राय ब्रादार मोना लखिमपुरनिफ्राय फैदों आरो ओमफ्राय ओरैहायबो दङ गोबाङैनो आदा अबेनिफ्राय मा खर'जरा काजिगाव अ आच्छा माबा प्रब्लेम जादोंमोन नानिनाव सिथर बायदि टिउमार बायदि जादोंमोन आरो अ दा मा कन्डिसन दा एसे आराम बायदि जादों अ आच्छा आच्छा मास मोनसे जाबाय आरो अ मोजां फैगासिनो ने मोजां दा गोजोनथाव खौरां ओमफ्राय आं हाबलांनि एसे नै ओरैहाय दंफैयो गोबाङैनो बबेनिफ्राय आदा अ सिगां फैबायमोन दिनै फार्स्ट टाइम ने अ आच्छा आच्छा दे थेंक इउ ओमफ्राय ओरै दङ नै गोबाङैनो थांलाबायबो आरोना ओमफ्राय खायसे दङ ओमफ्राय नै ओरैहाय मुलि लाग्राफ्रा लालागासिनो दङ ओमफ्राय ओरै नै आब' बबेनिफ्राय आब' मा मुला जरा मंगला जरा थिपखाय अ आच्छा ओमफ्राय मा प्रब्लेम जादोंमोन मा बेनाव बे नानिनावनो अ आच्छा आच्छा ओमफ्राय दा माबायदि जाखो मोजां जाबाय बेनि स्टुरा गिदिर दङमोन आगोलाव दे दा गैला इसेल' दङ सायोमोन नामा ने साया सानायालाय अ ए नै बेयावनो जादोंमोन सिङावसो दांबासोमोन गिदिरमोन ने एसे गिदिरमोन अ दा सेमबाय गैला एसे दंबावो औ नै दा सिनायला आरो नै बेयाव माने गिदिर माबादोंमोननो ओमफ्राय दा मोजां जाबाय आरो नानि सागागोन दे नानि दे नोंनि मबाइलाव नुनानै फैदों ए आच्छा सिगां लांफैखांबाय ने नमस्कार आज फिर मैं सोनू भाई के साथ आया मतलब मैं भाई को बुलाया इसलिए कि 2-4 पेशेंट कल मेरे पास आया तो उसके बारे में भी कुछ बोलना है हाँ और 2-4 माल हमारे पास नया आया जिसके बारे में हम आपसे बताएंगे कल जैसा मेरे पास 2 सिस्टर आया जिसको 9 साल पुराना प्रॉब्लम था जिसका कॉन्सेप्ट नहीं हो रहा था तो अभी देख रहा है सिर्फ 1 महीना हमसे मेडिसिन लिया और उनका कंप्लीट कॉन्सेप्ट आ गया और 3 महीना चल रहा है और एक है उनका 2 महीना हुआ है कॉन्सेप्ट हो गया बहुत खुश है भेंट करने आया था तो रिपोर्ट हम आपको दिखाएंगे और एक रिपोर्ट है जो थायराइड का 13 साल पुराना थायराइड था 13 साल में कुछ भी परिवर्तन नहीं था उनका और डॉक्टर बोला था कि लाइफ टाइम खाना है तो मेरा पास 3 महीना मेडिसिन खा के वो अभी रिपोर्ट पूरा नॉर्मल आ गया थायराइड का अभी सब कुछ खा रहा है और रिपोर्ट भी हम शो करेंगे भाई को दे दिया और 2 चीज़ मेरे पास और आया नया दवा जो दवा मैंने हर लड़का को अभी ज़रूरत है क्योंकि खाना पीना इतना गंदा है अभी हाँ दुनिया भर का फास्ट फूड जंक फूड अल्कोहल स्मोकिंग ये सब खा के लड़का लोग इरिटेट हो चुका है जो ड्रग्स लेता है फिर शराब पीता है गांजा लेता है सिगरेट लेता है उस लोग के लिए मैं एक दवाई लेके आया 1 महीना का कोर्स है जिसका 3000 रुपीज़ MRP है 3 बोतल मिलेगा और उसका सर्टिफाई है WHO वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन जो सबसे बड़ा सर्टिफाई है इसका ऊपर में सर्टिफाई और कुछ नहीं हो सकता है तो WHO का सर्टिफाई है इसमें इवन ISO है बड़ा तो जो वर्ल्ड फेमस है वर्ल्ड हेल्थ ऑर्गेनाइजेशन जो किसी को सर्टिफाई नहीं इतना इजी से नहीं देता है वो आपका सर्टिफाई मिला है जिसमें अल्कोहल का है वो अल्कोहल हो ड्रग्स हो और सिगरेट हो गांजा हो कुछ भी हो 100% क्लियरेबल वो लोग छोड़ देगा और एक आया लड़का लोग के लिए सेक्सुअल वो भी 3000 है ग्रांटेड प्रोडक्ट है वो WHO का और ISO का मार्क उसमें भी है वो भी ग्रांटेड प्रोडक्ट है तो अगर आप लोग हो सके अगर कहीं से खाया हो या हमसे खाया वो अच्छा नहीं मिला
तो अभी आप लोग को मैं चैलेंज करता हूँ कि अभी आप लोग आइए और ये प्रोडक्ट यूज़ कीजिए, 100% आप लोगों को रिजल्ट मिलेगा। और कॉन्सेप्ट का रिजल्ट इतना अच्छा रिजल्ट मिल रहा है कॉन्सेप्ट का, मत बोलिए, आप लोग को शर्माना नहीं है। अगर आप लोग का कॉन्सेप्ट नहीं हो रहा है तो एक बार वाइफ हस्बैंड हमसे मिलिए, एक बार बात कीजिए, मुझसे दवाई लीजिए। मैं इतना बोलूँगा कि आपको 100% बेनिफिट मिलेगा। थायराइड के लिए किडनी का भी रिजल्ट और आया, पहले भी मैं किडनी का बहुत सारा रिजल्ट दिया आप लोगों को, और अभी इस महीना और भी रिजल्ट आया किडनी का, लिवर सोराइसिस का। तो ये वीडियो आप लोगों को मिलेगा सैटरडे शाम को 6 बजे के बाद, आप लोग देख सकते हैं। इतना बोल के मैं आप सभी को नमस्कार और धन्यवाद करता हूँ। और आगे सोनक भाई आपको बोरो में समझाएगा जो मैं आपको हिंदी में बोलूँ। दा निश्चय खोनाबाय सानावहाय बेफोरबायदिनो गोदान गोदान माखासे मुलिफोर सफैनानै दं, जायनि फलाव बेफोरबायदि गोबां मानसियानो जानाय लोंनाय सोबनाय बेफोरबायदि गान्जा सोबनाय बेबायदिनो ड्राग्स एडिक्टेड जानानै थायो। बेफोरनि थाखायहाय सानावहाय मोजां मोजां मुलि सफैदों। दा सारानो खिथाखाबाय। दा बेजों लोगोसे आरो बेबायदिनो गोबांथार बेमारफोराथ' मोजां जागासिनो दङ। दा निश्चय नोंथांमोनाबो हिन्दीखौहाय बुजिखायो। दा सारानो बुंलांजोबखाबाय। दा बेखिनि आरो सोरबाफोर बेफोरबायदियाव भुगिनानै दङब्ला जगाजग लाहरनो हागोन। सारनि नाम्बारखौनो आं कन्टेक्टआव होगासिनो दंखायो। कन्टेक्ट खालामनानैहाय लोगो लाफैनो हागोन आरोखि। आरो बेजों लोगोसे सारा गोदान मुलि लाबोबावदों, जायफोरा सिक्स वेलआवहाय प्रब्लेम दुरबल, बिनि थाखायहाय मोजां मोजां मुलि लाबोदों सारा। ओमफ्राय बेबायदिनो जायफ्रा हाबा जाखानाय बेफोरबायदियाव दुरबल, सारखौ जगाजग लाहरनो हागोन आरो। दा बेफोरो बे मुलिया माने अनलि मेरिज जानायफोरनि थाखायल' आरो। दा सारानो खोन्थाखाबाय। दा सेक्सुवेल प्रब्लेम दंब्ला सारजोंनो एसे जगाजग लाहरनो हागोन आरोखि। दा बेखिनि।